प्रेक्टिकेल दैमुखौ हाबा खालामदों बैनो जाबाय पार्टिसिपेन्टआ साबायखर दानै जोंहा बे बुलेन बरायग्रामोन आङो नोंथांमोननि बे खान्थालगुरि जायगायाव फैना बिराद गोजोननाय मोन्दों हाबा जानायब्लाबो साफा गोजा मानसिफ्रा माने बिराद इसोरखौ सिबिनायजों लोगोसे देहाखौबो जोथोन लाखिनाया जोंनि मोनसे फल' जानांगौ बेखौ नोंथांमोना फालियो आरोखि फालिया हेल' आखाइ खबगोन अननानै बयबो आंथ' मा बुंबावनो माने ओरैबायदि उसुबिदा मोनो आङो मोनसे बाथ्राखौ दा खालि हिन्जाव खारनायल' खोनायो आरोखि ओमफ्राय आंथ' हिन्जावासो खारबाय हौवाखौथ' आं हाबा लानो हाया ना मानोना आंबो हौवासो हौवाया खारब्ला देनां बिनि हिन्जावखौ हाबा लानो हागोन नंगौ नाङा दा हिन्जावासो खारो दा हौवानो आं मा बेबस्था खालामनो हाया आरोखि बुजिबाय दा नोंथांमोननि एरियानिफ्राय हिन्जाव खारोना खारा खारनाय गैथारा सासेबो गैयाना बिराद मोजां खाराखैबा माने हिन्जावफ्रा फिसाया 5 बोसोर जाब्लासो खारो दे ओमफ्राय बे आहार नागारदान 6 मास 1 बोसोरनिखौ बै बोरै गारना खारनोबाबो एथ' बिदिखौलाय जाथ'वाहाय गोसोखांनायाव होनलायनाय खोनाबाय आङो गोसोथोनाय रायलायनायखौ बिराद अनसुलि बिमाफोर आरोखि फिसाय गारना खारग्राब्लाबो बिराद अनसुलि जायो दे फिसाखौ उन्दै बे 6 मास 1 बोसोराव गारना खारा खमसे खम 5-6 बोसोर जाब्लासो गारना खारो नंगौ नाङा नोंसोर नायसाय जेनेबा बबेबा गामियाव जै हिन्जाव खारदों होनदों बिनि फिसाया गैयाब्लाबो 10 बोसोर जाबाय 7 बोसोर जाबाय 5 बोसोरनि हरै जाबाय आरोखि 3 बोसोर 2 बोसोराव गारना खारा उन्दैया बुजिस्लाबाना मिथिबाय दा ओंखायनो आंना मोनसे फर्मुला बाहायनो नागिरदों आङो खारनो अबसर मोनैनि फिसाखौ साबा खांनांगौ माने सासे गथ' खांनायाव गैयाब्लाबो 5 बोसोर नांगौ बोसोरसेयाथ' ओरै थांखाबाय बोसोरसेया ओरै मानबायला बाहार जानाय दा फेदेरनाय मामा ओंखाम दौनाय बोसोरनै बोसोरथाम बोसोरबा नांखागौ आरोखि बोसोरबाखौ बिमाया ओरैबायदि अनो बे नागारा आरोखि जै बोसोरबानि उनाव जाबाय दाउ दौसै ओंखायनो साबा खांनांगौ जै 5 बोसोर जाबाय सासे लाबाव आर सानै जानानै 5 बोसोर जाबावोबा सासे लाबाव आर बेबो 5 बोसोर जाबावोबा सासे लाबाव आरोखि लायनो 25 बोसोर फिसा खांनांगौ होमब्ला बहाथो खारनो समबावनोलाय अबसर गैया अबसर नाखाखिगौ खालारगौलय बेलेग लरा लगन आरोखि एडभाइसआ गाज्रि जादों नामा दा सासे सानै लानानै ब्रेक हमोना लाथ'वा मालाय लाला जाहोनो हानाय हायैजों मा खोथा जोंनावबो जेबो गैयामोन मिथिगौ जोनोम होदों फेदेरदोंल' आरोखि दा जोंबो जाबाय आरोखि जाहोनो हायैजों खोथा गैया देरबा लावबा हारसिं मावना जाखायो जाग्राफ्रा नंगौ नाङा दे थांना इयाव थांना होमबा खांसिगोन ना थांनांगोन जै नोङो हिन्जावखौ दाउट मोनदों सोरबा हौवानि फन फैबाय थादों साबा खां मिथिबाय बै समावनो खांखा नोङाला नोंखौ थगायसै बियो मिथिबाय एडभाइसआ गाज्रि जाबाय नामा गाज्रि जानोबा खमा हो नों माथो खालामनो सानफ्रामबो मबाइल खेवब्लानो नै उमुगनिया खारबायनो उमुगजों उमुगाव खारलायबायनो ओमफ्राय आं नायबाय थायो गथ'आ बेसे गिदिर देरखो थाबायनो रोंनाय 5 बोसोरनि बारा नै बेलाय लायाखै खारजाबाय होनबाय ओंखायनो खार जै गुबुन हौवानि फन फैबाय हारसिं लानोबाव ओमफ्राय दानाथ' बे हौवाफोरनि हिन्जावफोरनि फाद जाहैबाय दाथ' हौवायाबो गुबुन हिन्जाव लानो खारोना नंगौ नाङा हौवाया गुबुन हिन्जाव लानो खारोना खारा थाखाबाबो खारोना खारा दा मा बेबस्था जों फिसायखौ न'आव लाखिनो गुबुन लाफैयैनि मा बेबस्था लानो फिसायखौ रायब्लाबो बिखायावसो जोनो नागिरो फिसायफ्रा जै बिखायाव नांबाय दोखानो सेस दा नोङो होमब्ला फिसायखौहाय बोरै नोङो मोजाङै न'आव लाखिनो गुबुन हिन्जावजों लाइन मारि खालामनो गुबुन हिन्जावजों दोनखारै बा खारलाङै खालामनो मा राहा दं आदै राहायानो गैया
आरो हौवाफ्राथ' बिदि बांद्राय एडभाइसखौ खोनासङा नों मा राहायै खालामनो खोनादोंना बयबो हौवाफ्राबो गुबुन हिनजाव लाना खारो सोरबाखौबा सिख्लाखौबो लाना खारो आजिखालि माने माने हिनजाव गोनांफोराव सिख्ला खायो नालाय सिख्लाफ्रा बांसिन माने हिनजाव गोनांखौ मोजां मोनो सर' जाबाय थाखा फैसाबो नांगौना गाननांगोन जोमनांगोन नङा होमबा सेंग्राफोरनावथ' एसे खम थायो साख्रि गैयाब्ला इनकाम सर्स गैयाब्ला बिसिनाबो गाज्रिद्राय नङा नंनाया बिदिया ओमफ्राय होमब्लाबो समाजाव गोरोबाना जोंनिजों नङा होमबा आदै दा ओंखायनो बे प्रब्लेमखौ बोरैहाय हिनजावफ्रा मिथायनो आंनाव मोनसे सलुसन खालामनायनि लामा दं हौवाफ्रा ब्लेडखौ बिराद गियो नंगौ आं गाज्रि खोथा साननानै नेगेटिभ खोथा लानानै बुङाखै हौवाफ्रा बे ब्लेड ज्रो ज्रोखौ बिराद गियो हिनजावफ्रा बेखौ गोसोआव लानांगौ मिथिबाय आरो बे ब्लेडजों लोगोसे हालदै नुबाय बिराद गिसिनबाय थालिया हौवाफ्रा जेखौबो गिया सिलाइखौबो गिया सिखा बारुदखौबो गिया जै ब्लेडजों लोगोसे हालदै नुबाय जायो ओंखायनो बे हौवाफ्राथ' उन्दुग्रा रुमाव उन्दुनायावल' हाबखायो हरावल' हाबो बे फुङाव बिजनेसाव थांबाय स्कुलाव थांबाय बबावबा कन्ट्रेक्टरनि खामानि थांबाय माबा थांबाय ओंखायनो जै बे उन्दुनोसै जाहैबाय आरोखि नोंबो उन्दुनोसै खुरैयाव आदा खुरै हालदै लादो ब्लेड गोदानखौ टेबोलाव दोनै जेबो खालामनाङा बेखौ नुनानैनो गिगोन हथाथ नंगौ इथिया सानगोन आरोखि बियो गिगोन जेबो गाज्रि खालामनाङा ना गाज्रि मोनबाय नामा ना गोरोन्थि बुजिदों नङा फिसायखौबोथ' जोथोनै दोननांगोन ना एसे जेरै हिनजावफोरखौ सिगिनानै दोनो हिनजावाबो फिसायखौ एसेबाबो सिगिनानै दोननांगोन ना हाबाब अन्थाव बाथाव बिसि मोजां साफा उन्दै गथ'फोरखौ गारनानै गुबुन हिनजाव लायो दिल्लीयाव थाङो बहाबा थाङो बिदि जायाना ओंखायनो सलुसना बेनो ब्लेड आरो आदा खुरै हालदै बुथुल आरोखि जेबो खालामनाङा बे मोनसे मन्त्र जागोन आरोखि मन्त्र सोदे जाबाय दा खालामसिगोन ना बिदिनो औ अके औ आङो एसेयावनो लाखिथ'बाय बयखौबो खुलुमबाय दा गाज्रि मोनखायाखै दा गाज्रि मोनबाय गाज्रि मोनाखैबा आखाइ खब जाबाय दे बिथांनिसिम जोबोद रोजा रोजा साबायखर बिथांमोना